गिबियावनो आं नोंथांमोनखौ खुलुमदों। नोंथांमोना सोंनाय बायदि आङो जा हाइकर्टआव PLL होनायनि खोथाखौ लानानै नोंथांमोना सोंदों। बेनि सायाव आं जेबो बिबुंथि आरो जेबो खोथा बुङा होननानै साननानै दंमोन, नाथाय नोंथांमोना जिहेतु सोंबाय आं बिनि सायाव खेंफोरथि होनो सानदों। आरो बे खोथाखौ लानानै दिनै दुलाराय बर' बिसाया दिनै मोनसे सोमोनांदों आरो मोनसे साननायनि लैथोआव गब'नानै दङ। सोरनिया सैथो सोरनिया नंखाय, सोर सैथो आरो सोर असैथो, बेखौ लानानै हादोर रायजोआ दिनै उसुखुथु जानानै दङ। नाथाय आङो सानै व्यक्तिनि खोथाखौ लानानै कम्पेयार खालामनो नागिरदों। दिपेन बर' सार बिथाङा बुंदों जे बैथि दाननिनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि एबसुनि कनफारेन्सआव बिथाङा बुंदों जे नखरसेबो बर' बिसाखौ दानख'नाय होनाय जानाय नङा, सासेबो बर' सुबुंखौ दानख'नाय जानाय नङा आरो गालांनाय जानाय नङा। दिपेन बर'नि बिबुंथिया स्पष्ट जे दानख'नाय जानाय नङा। बे खोथाखौ रायजोआ दिनै एक्सेप्ट खालामगोन निश्चय। आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो एखे प्रग्रामावनो मोनसे खोथा बुंदों जे खोलाहा दरसे गामि दानख'नायाव जुदि सानजाहा जुदि 10टा गामि मोनोब्ला जोंहा मा लस। देट मिन्स बै दरसे गामियाव जोंहा खैजोन बर' हाबनानै दङ, दिपेन बर' बिथाङा बेखौ हिसाब लाग्रोनांगोन। आरो 10टा बर' दाजाबनायाव गुबुन हारिया खै हाजार मानसि दङ, बेखौबो दिनै दिपेन बर' बिथाङा हिसाब लाग्रोनांगोन। देट मिन्स दिनै दिपेन बर' बिथां बुंनायजों आरो मानगोनां प्रमद बर' बुंनाय खोथाजों दिनै मिलायलायाखै। जुदि 10टा गामिखौ बा दरसे गामिखौ दानख'नायाव जुदि 10 जन बर' सुबुङा जुदि दानख' जायोब्ला दिपेन बर' बिथांनि बिबुंथिया मा जागोन? जुदि दरसे गामि दानख'नायाव जुदि 3 बर' सुबुङाबो जुदि दानख' जायोबा दिपेन बर' बिथांनि बिबुंथिया मा जागोन? दिनै रायजोआ बेखौसो साननांगोन, बेखौसो सोंनांगोन। आरो दिपेन बर' बिथाङा हिसाब लाग्रोनांगोन जे बे दरसे गामि दानख'नायाव खैजोन बर'आ दिनै जोंहा दानख' जागोन। बेखौसो आङो दिनै रायजोआव फोरमायनो सानदों। दिपेन बर' सार बिथांनि बुंनायजों आरो प्रमद बर' सार बिथांनि बुंनायजों दिनै गोरोबलायाखै। दिनै आङो साननो थाखाय बेखौनो खावलायदों। XNDB बिथांमोनखौ लानानै आङो जेबो गुवारै खेंफोरथि होनो सानाखै। मानोना बिथांमोनखौ माबा मोनसे खेंफोरथि होनायनि सिगांनो आं गावखौनो सानग्रोनांगोन जे बिथांमोन बायदि कन्ट्रिबिउसन आंहा रायजोआव माबाफोर दङ नामा। बिथांमोना दिनै 34 बोसोर जुदि दिनै नांबोनानै जुजिबोनानै जा कन्ट्रिबिउसन रायजोनो होबोबाय, बिसोरजों आं गावखौनो कम्पेयार खालामनो हानाय आंहा जेबो रायजोआव कन्ट्रिबिउसन गैया। नाथाय बिथांमोनखौ लानानै आङो मानगोनां BTCनि मुरब्बि प्रमद बर' बिथांखौ खावलायनो सानदों। जाय XNDB बिथांमोना जोंबायदि हादरन बिसानि सायाव मालाबा रायज्लायहरो जे मालाबा गय पेपार खालामनो थाखाय जोंनिफ्राय सहाय नागिरो, रिक्सा बायना होनो थाखाय जोंनिफ्राय मालाबा सहाय नागिरो, माब्लाबा बजार टेन्डार खालामनो थाखाय ड्राफ्ट दानो जोंनिफ्राय सहाय नागिरो, माब्ला कुवारिनि महलनि ड्राफ्ट दानो थाखाय जोंनिफ्राय माब्लाबा सहाय नागिरो। दा बेबायदि थांना थानायाव XNDBफोर बिथांमोना दिनै गोबां सातजाला जानानै दङ, बेखौ आं दिनै मिथिगौ। दा बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ आं खावलायनो सानो NDBनि जानानै जितु एबारि बे फाइनान्सियेल इयाराव प्रमद बर' बिथांनि एलिगेसनाव जानो हागौ 300 crore बांसिन एलिगेसनखौ बिथाङा लागोन। अब्ला 50 to 100 crore XNDBनि थाखाय मोनसे बाजेट खालामनानै बिथांमोननि फेजालखौ फोजोबना होनांगौ। बिथांमोना थांना थासान्दि जायफ्रा दिनै थैलांबाय बिथांमोनाथ' दिनै मोनलाङाखैसै। थांना थासान्दियावनो बिथांमोननो जेन 100 crore बाजेट खालामना बिथांमोनखौ थांना थानायनि बेबस्थाखौ बोसोरसेयावनो फोजोबना होनांगौ, आं बेखौसो दिनै खावलायगोन। मानो होनब्ला बिथांमोना दिनै गोबां उसुबिदायाव गोग्लैनानै दङ आरो गोबां सातजालायाव गोग्लैनानै दङ, बेखौबो जों मिथियो, बेखौबो रायलायो। बिदिखायनो आं खावलायदों मानगोनां प्रमद सार बिथांखौ NDBनि प्रब्लेमखौ बे फाइनान्सियेल इयारावनो टटेलि फोजोबनानै होनांगौ। बेनो आंनि नोंथांनिसिम खावलायनाय।